देबिफोरनि मददनि गेजेरजों आरो रायजो राजानि मददनि गेजेरजों नैबे जे जि गोरोबथानि उनाव जोङो नुदों जे 56, 56 जोंनि बारग' एनडिएफबि बिथांमोना, एनडिएफबि एसनि बिथांमोना जेलाव दङ। आरो बे 56नि गेजेराव सा 6खौ एनआइए स्पेसियेल कर्टआ बिथांमोननो सोरनोबा लाइफ इमप्रिजनमेन्ट, जाब'जिबन कारादण्ड आरो सोरनोबा डेथ पेनाल्टि होदों। बिनि अनगायैबो सिबिआइ आदालतआ रन्जन दैमारि, रिफिखां गयारि, जर्ज बर' आरो गुबुन गुबुन सातजन, सा स्निखौ बिथांमोननोबो लाइफ इमप्रिजनमेन्ट होनानै दोनदों। दा बे गासै सा स्नि आरो सा 56, गासै 63 दिनै गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव दङ। दा बे गासै माने जि थासारिखौ जोङो न'खरनिफ्राय जिखिनि जों मिथिबाय आरो न'खरजों जिखिनि जों रायलायबाय, न'खरनि सुबुंफोरा जेब्लानो लोगो हमहैयो, बै जोंनि बारग' एनडिएफबिफोर जायफोर जेलाव दङ, बिथांमोना न'खरनि सुबुंफोरनो क्लियारै फोरमायदों आरो न'खरा जोंनो फोरमायफैदों जे एनआइए कर्टआ बिथांमोनखौ हेयारिं आरो ट्रायेलनि थाखाय जेब्लानो एनआइए माने एजेन्सिया कर्टआव लानानै थाङो, स्पेसियेल कर्टआव, बिथांमोनखौ मेन्टेल आरो साइक'लजिकेल प्रेसार होनाय जायो, माखासे माने हेरेसमेन्ट माने बिथांमोनखौ होनाय जादों आरो बिनि थाखाय बिथांमोना दिनै गाज्रि अबस्थायाव दङ, गाज्रि थासारियाव दङ। आरो सानफा एफा सासे सासे एकर्डनि उनावबो, गोजोन गोरोबथानि उनावबो दिनै भार्डिक होनायखौ जों नुनो मोनदों। दा बेखायनो एनआइए कर्टनि जिखिनि ट्रायेल आरो हेयारिं, बेखौ टटेलि स्टप खालामनांगौ। बेखौनो लानानै दिनै जोङो बेयाव प्रेस मिट खालामदों, असमिया मिडियावनो जा, बर' मिडियावनो जा आरो गुबुन गुबुन मिडियाव। आरो 56 जनखौ आरो सा स्नि, 63 जिखिनि जेलाव दङ, गासैखौबो बिथांमोनखौ हगारनांगौ, जोंनि बे दाबि। लोगोसेनो बिथांमोननि केसखौ उइद्र' खालामनांगौ, एनडिएफबिनि गासै केसखौ उइद्र' खालामनांगौ। जिहेथु 264 केसा दासिम उइद्र' जाबाय, आद्रा थानाय केसा उइद्र' जानांगोन। बे गासै दाबिफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा एनआइए स्पेसियेल कर्टनि जिखिनि हेयारिं एन्ड ट्रायेल, बेखौ बन्द' खालामनाय, बिथांमोनखौ मेन्टेल हेरेसमेन्ट होनाय, साइक'लजिकेल प्रेसार होनाय, बेखौ बन्द' खालामनाय आरो बिथांमोनखौ जेलनिफ्राय दिहुननानै लाबोनाय, बे गासै दाबिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा 29 मे 2023, बे मे दाननि जोबनाय सप्तायाव क'क्राझाराव गासै रायजो राजा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा ज' लोगो नांनानै जोङो प्रटेस्ट डेमनस्ट्रेसन, सुबुं खुद्रिसारनाय जों हाबाफारि बेयाव लागोन। आरो भारत सरकारनि गाहाय मन्त्रि आरो लोगोसे न'खर मन्त्रि आरो भारतनि मानिनां प्रेसिडेन्ट अफ इण्डिया, हादोरगिरि बिथांनो जोङो मेम'रेन्डाम हरगोन, जाहाथे एनडिएफबिनि बारग' सोद्रोमा बिथांमोना जेलनिफ्राय उदां जानानै न'आव फैनो हायो, बिथांमोननि केसआ उइद्र' जायो, हाइनियास, नन हाइनियास गासैबो केसआ। नन हाइनियासआ उइद्र' माखासे जाबाय, जाबावनांगोन। आरो लोगोसे हाइनियास केसआ केस बाय केस उइद्र' जानायनि बाथ्रा दंमोन, बियो दाबो आराम्भ' जायाखै। आरो जेलाव थानाय मानसिफोरखौ हेरेसमेन्ट होनाय, एनआइए कर्टआ हेरेसमेन्ट होनाय, बे टटेलि स्टप जानांगोन। दा बेखौनो लानानै जों दिनै बे बाथ्राखौ जों फोसावबाय आरो गासै रायजो राजा, बारग' एनडिएफबि, एबसुनि गासै मावथि बिबानगिरिफोरखौ 29 मेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदियै बे दाबिखौ लानानै सोमावसारनायाव बाहागो लानो।